जाय समाव गुबुन रायजोनिफ्राय लाबोनाय अमा ब्रयलारनि सायाव रायजो सरकारा होबथानाय राहा लाबोगासिनो, थिग बे समावनो आसामाव गुबुन रायजोनि ब्रयलार आबुं लाबोनाय गारिनि एन्ट्रि। बेनि बेलायाव माखासे सिन्डिकेट सामलायग्रा सोरनिबा आखाइ दं नामा? दिनै फुंबिलि समाव सोनाब बंगनिफ्राय सिखाव लामाजों आसामाव हाबफैनाय समावनो गसाइगावनि गकुलकाटा गामियाव गंनै ब्रयलार दाउ लाबोनाय गारिया जाब्रबथाय जायो। जाब्रबथाय जानायनि उनाव गारिखौ बोखांनो हायैयाव ओनसोलनि रायजोफोरखौ नुनानै सालायग्रा फालांगि दालाल सानैया खारखोमालाङो। ओनसोलनि रायजोफ्रा जाथाय जानाय जायगानिफ्राय सिमलतापुर पुलिसनो खौरां हरनायनि उनाव पुलिसा फैनानै पिकआप गारिनि अनजिमा ML05Y6329 आरो AS16AC3674 गारि गंनैखौ थानासिम लांनाय जायो होनना खौरां मोननाय जादों। Luka manusia kami sih siapa? Oh. Luka manusia kami sih siapa? Oh. Luka manusia kami sih siapa? Oh.